लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे खन्थाइ आवरायना होनो नागिरदों आरो बे खन्थाइनि मुंखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आरो बियो आंनि प्रेक्टिकेलि जानाय माखासे आरो नोंथांमोननि जोंनि समाजाव सोलिनायखौ नुनानै बेयाव लानाय जादों आरो बेयाव माखासे नोंथांमोनहा मा बाथ्राफोर ओंखारगोन बेखौ लास्टआव हमनो हागोन। दा बाय फैदो फारि फारि खन्थाइखौ आं फरायलांदिनि एबा आवरायलांदिनि। खन्थाइनि मुङानो जादों मेगन गोसा हिंसा खुरियाफोरनिसिम। नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ मा जानो हागौ। नायदो अब्ला माब्रै जालांनो नागिरदों। मा एसेबां गोसा नोंनि मेगनालाय, मा एफाबां हिंसा नोंनि गोसोआलाय, गैथारा नामा नोंनि गोसोआव गुबुनखौ नायनो हानाय रंजा खुसियाव, जेखि मावा दाय नामा नोंनि थाखाय, होथारला नामा गुबुनखौ एसेबो गोजोननाय, आबाद मावनायाव, जिब जिबि फिसिनायाव, मावनानै जानायाव, साख्रि बाख्रियाव, हाबा हुखायाव, बेफार फालांगियाव, जेरावबो बारग'ला नोंनि नोजोराव, फरायनायाव मोजांब्लाबो दाय, गथ' गथाय फोरोंब्लाबो दाय, न' बां सोरजिब्लाबो दाय, गारि घोरा सालायब्लाबो दाय, दाय, आय' मा एसेबां नोंनि इनाय, रुजु रुमु संसार जाब्लाबो हिंसा, बिदा फंबाय जथाय थाब्लाबो मेगन गोसा, आय' हाबाब एफाबांब्ला मोनगोन नोंबोथ' साजा, सोद्रोमै थानायावबो नों नायनो सुखुवा, गेलेजानो लुबैयो गावबादि जौ जुवा, सानफ्रांबायो आंहासो नांबाय नामा सुवा, मिथिबाय बुजिबाय गासैखौबो आंबो, गुबुंले जादों नोंजोंनो समाज हारियाबो, जेबो मुलाम्फाबोथ' मोनाखै नोंबो, माब्लाथो जोबलांगोन समाजाव बेबादिया, बोरैथो जौगाहागोन बे हारिया, आय' सुस्रांगोन बे आखुखौ सुबुं समाजानो। गोजोन्थों। बेखिनियानो नोंथांमोना माब्रै जादों माब्रै मायादों कमेन्टसाव फोरमायहरनो हागोन आरो सोरबाफोर आर्टिकेल फोसावनो गोसो दंबा नोंथांमोनहा गोबां मेगाजिनफोराव जुदि लानो हानाय जागोन, जेबो नङा। एसेनोसै, गोजोन्थों।